फिसा हिनजावनो हाबफैखादों। मानसिया एसे ब्रेना बोरैबा जाखाबायमोन। मानसिया एसे बिखा उदै सायो, ओमफ्राय बिनि थाखाय बियो माने एपल' हस्पिटालावहाय टेस्ट खालामबाय आरो एक्सरे खालामबाय। एक्सरे खालामनानै मोनबाय गल ब्लादारावहाय अन्थाइ जादों आरो दा 15 mm जानानै दङ अन्थाइया। बे डक्टरा होनबायनो, नोङो थाबैनो एडमिट जादो, नङाबा उनाव उसुबिदा जागोन, इमारजेन्सि अपारेसन खालामसै होनना बुंबाय। ओइदिनखालि प्रार्थना खालामखांजाखांनानै न'आव फैब्ला, फाग्ला दैमा मोनफैब्ला, पेसाब खालामनो ओंखारनानै पेसाब खालामबा अन्थाइया थल्ल'आव बार'लाङो आरो बिनि अन्थाइया ओरैबायदि हामनायखौ नुनानै सैथाना ओरैबायदि दुखुजों बाब्राबदोंनो। माने बे हामनायखौ मेगन सादों ना माने सैथाना। अब्ला बे समावहाय टेस्टिमनि होदों आरो माखासे बेबादिनो सासे टेस्टिमनि होदों। बे जाहैबाय माबानि तामुलपुरनि मुकुल। बियो बेहा ओरैबायदि जादों, बेथ' फिसा हिनजावनो हाबफैखादों। मानसिया एसे ब्रेना बोरैबा जाखाबायमोन। ओमफ्राय नै दाखालि बावैसो मानसिया एसे बिखा उदै सायो, ओमफ्राय बिनि थाखाय बियो माने एपल' हस्पिटालावहाय टेस्ट खालामबाय आरो एक्सरे खालामबाय। एक्सरे खालामनानै मोनबाय गल ब्लादारावहाय अन्थाइ जादों आरो दा 15 mm जानानै दङ अन्थाइया। ओमफ्राय साखांबाय थायो सम सम। बे डक्टरा होनबायनो, नोङो थाबैनो एडमिट जादो, नङाबा उनाव उसुबिदा जागोन, इमारजेन्सि अपारेसन खालामसै होनना बुंबाय। दा बेहा एसे फोथायनायाव गोगोमखाय आङो एसे सानबावनि, आं खबर होगोन होननानै, अपारेसन जानांगौब्लाबो जागोन आङो, खिन्थु आंनो सम होनांगोन एसे होनना बुंबाय। जागोन दे, नोङो एसे थाब सिदान्थ' ला होननाय जाबाय आरो। ओमफ्राय बेहा प्रथम इसोरनाव सिदान्थ' लाग्रोबाय बियो, इसोरा मा बुङो। जुदि अपारेसन खालामनांगौब्लाबो खालामगोन, खिन्थु इसोरनाव सोंग्रोगोन आं जाया गोसोआवहाय बे सानबाय आरो। ओमफ्राय बिदिनो बियो गुवाहाटिनिफ्राय हाखु दाखु बियो माबायावहाय प्रेसिडेन्टआव फैनानै 3 फास्टिं थाफैबाय। बियो बिस्थिबारनिफ्राय लानानै सुनिबारसिम फास्टिं थाबाय। बावहाय इसोरा बेनो मोननै बिसय खोन्थादों। मोनसेया जाहैबाय गिर्जानि बिसय, आरोबाव बेयो मोनसे नुबावबाय मा दाना साब्रै डक्टरफोर फैनानै बेखौ हमनानै लाना थांदों जाहैबाय। हमना लाना थांनानै गावसिनि रुमाव लांनानै बेखौहाय माबा माबि चेक खालामनानै ओमफ्राय बिजि थुसिन थुसिन थुनानै होदोंनो बेखौहाय, इन्जेकसन थुबाय। बिनि उननिफ्रायनो सानायाबो गैलानो, दा जेबो गैलानो। हालेलुया, प्रेज the Lord. इसोरनि मावनाया नैबेबायदि माबायदि मावो नायबाय। आरो मोनसे खोथा आं बावदों, नै बे मुकुलनि खेथ्रआवहाय ओरैबायदिनो बिनि अन्थाइया ओरैबायदि हामनायखौ नुनानै सैथाना ओरैबायदि दुखुजों बाब्राबदोंनो। माने बे हामनायखौ मेगन सादों ना माने सैथाना बिजि थुनानै हामबाय। ओमफ्राय सैथाना ओरैबायदि रागा जोंनानै बाब्राबला बायदोंनो, माने बिनि हामनायखौ नुनानै गाज्रि मोनदों जाहैबाय आरो। होमब्ला जों बेजों मिथिबाय जोंनि बेमारखौ सोर लाबोयो। सैथाना सोदोंमोन बे बेमारखौ, आनजाद लादोंमोन। थिग बेबादि दा सिगांग्रोमानो बिनि धोरोम आरो रायजोखौ नागिरग्रो, अब्ला गासैखौबो होदेरनाय जागोन होनना बुंदों। माथाइनि 6:33आव बुंदों। दा बेनिखायनो बियो धोरोमियायै इसोरनियाव बियो सोनारग्रोदों। फार्स्ट बियो इसोरनियावहाय फार्स्ट प्रिपारेसना इसोरनियाव जाग्रोबाय, बेनिखायनो इसोरा बिनि सायाव अनखांदों। आरो दा आरोबाव ओइदिनखालिनो सासे जा बे खैरिजुलिनि निलना बेयो टेस्टिमनि होबाय। बे साबाद थांनाय साबादनि बिनि सिगांनि साबादाव बेबादिनो बियो फास्टिङै फैनानै प्रार्थना खालामजाबाय। गावनि माने बिदिनो बियो उदै सायो बेहाबो, ओमफ्राय आलौवो उदैया, ओमफ्राय बेहाबो बेबादिनो अन्थाइनि सम्भाबना जाखाबाय आरो। बेनिफ्राय बिदिनो फास्टिङावहाय बियो प्रार्थना खालामबाय, ओमफ्राय प्रार्थना बिजाबाय। ओइदिनखालि प्रार्थना खालामखांजाखांनानै न'आव फैब्ला, फाग्ला दैमा मोनफैब्ला, पेसाब खालामनो ओंखारनानै पेसाब खालामबा अन्थाइया थल्ल'आव बार'लाङो। हालेलुया, प्रेज the Lord. बेखौ सोर मावखो? इसोरा मावबाय। दा अब्ला नायदो इसोरा माबायदि मावो। बेनिखायनो इसोरनि जोंनि असम्भबा इसोरनि थाखाय सम्भब। जों जायखौ जोंनि थाखाय असम्भब होनना बुङो, बे इसोरनि थाखाय सम्भब। इसोर हायै जेबो गैया। बेनिखायनो जों इसोरनियाव थायोब्ला जोङो बेबादिनो अनखांजानायखौ मोनगोन। बेनिखायनो जोङो धोरोमिया जानायखौ इसोरा नागिरो आरो जोङो धोरोमिया जाग्रोनांगोन, अब्ला इसोरा जोंखौ अनखांगोन। आरो अब्ला जोङो बेबादिनो गोबां अनखांजानायखौ जोङो मोननो हागोन। आरो जोङो खिन्थु इसोरनि मोजां बिनि फोरोंनाय हुदाफोरखौहाय जों मानिनांगोन। आरो बिनि बोसोनजों थाबायनांगोन। अब्ला बियो हायै मानियानो गैया, गासिखौबो बे मावनो हाजोबा। दा नाय, जिसुखौनो आनजाद लादोंब्ला नों आं फोथायग्राफोरखौहाय आनजाद लानो बेसेबां गोरलै। अब्ला जोङो गासैबो जिसुनि मुङावनो गोजान जाजोबगोन। ओंखायनो जोंनि फोथायनाय लामायाव हेंथा दङ, रजं दङ, जेंसि दङ, नाथाय गासैबो जिसुनि मुङावनो गोजान जाजोबगोन। Praise the Lord. अब्ला हामबायसै।